गिबि गिबिनि गासै नायगिरि बिथांमोन कनसिकुवेन्ट बर'ना थाबाय लोगोफोर दिनै बिराद माने बेले बेजे एबा माने हारि मोननैजों बा हारसाफोरजों बर'फोरजों माने हानि बिखय नांलाय खमलाय जानायनि ससे भिडिअ क्लिप लाना फैदो बिनि बिखय फंसे बाथ्रा बिबुंथि शेयार खालामनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो मिथिगोन A to Z लोगोसेयै बे भिडिअ माने फेसबुकाव ओरैबायदि शेयार जालागासिनो दं ओरैबायदि मिलियनसो भिउ फैदों माने लोगोफोर मिलियनसो भिउ फैदों लोगोसे बिनि बेले बेजेनि बिखय फंसे बाथ्रा शेयार खालामनो हागोन नोंथांनिबो सायाव माने एसे सल'फोरबो जानो हागौ लोगोसेयै हारसाफोरनि आङो लेंगुवेजै आं भिडिअखौ बानाया लोगोसे आं बर'फोरनि थाखायल' हेल्पफुलनि थाखाय ससे भिडिअ बानायना होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ माने नायोब्ला A to Z मिथिगोन बिनि बिखय फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससेखौल भिडिअखौ नायलांग्रोदो हारसा आरो बर'फोर हारसायाव खमायनाय जादों आरो ना बिसोरो थांनाय बोसोरफोरखौ गायजोब्बायमोन आरो ना ओमफ्राय नै एबार बिसोर गथ' फुजोबनानै थिनलांदोंमोन बे साइनफोरखौ गारना दोन्दोंमोन आरो ना बिसोरो गायफिनजोबदो आरो गयखौ फुजोब्बायमोन बिसोर इथिं गासिबावबो गय दंजोबोमोन आरो ओमफ्राय बर'नि हाखौनो सेबावलायो बोसोरनै फांसन खुंनायावनो गासै गयखौ फुफिनजोबदों बिसोरो नै गासै गयखौ बिसोरो बिदिनो फुजोबदों मादि फुजोबदों नै अंगनबादिनि कर्मि बियो बायदेयाव नै अंगनबादियाव मावो आरो ना इयो नै नै मादि फुजोबदों लोगोफोर दंखायो आरो ना लोगोफोर नै रेजिस्ट्रेसन जाखानायसो केमेरा इसोरो नै फुनायनिबो जनायाखै आरो ना बर' बिसोरो डाइरेक्ट फैनानै डाइरेक्ट फुखादों फुनो होलाय खैबार फुयनाय नोंसोरखौ नै लोगोफोर मादि फुजोबदों नै बर'नि हा बियो 2 बोसोर माबा फांसन खुंनायावनो बिसोरो हाखौ लानो सेबाय आरो ना नै लोगोफोर नोंथांमोना ससेखौल भिडिअखौ नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ बे भिडिअआ बबे जायगायाव जादों माने जिमान माने कमेन्टफोरखौ माने रिप्लाइफोरखौ माने एकदम बिराद नायजोब्बाय आं माने गामिनि मुंखौनो खोन्थाहराखै आरो ओरैबायदि माने जाथायखौ जादों लोगोसे माने गामिनि नामखौनो माने खोन्थाहराखै ओरैबायदि डेन्जार आरो माने भिडिअखौ मोनदो आरो खेबना हेगारहरदो बेखौ माने गासै अडियेन्सफोरा नायदो दुखु मोननाय मोनदो निजिनि हारिफोरखौ सोरदोबा माने बुथार जानायखौ नायोब्ला सोरदोबा माने नारसि जानायखौ नायोब्ला बिखाखौ दुब मोनो गोसोखौ दुखु मोनो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेराव माने गासैबो माने हेल्प खालामलायनो लुगैयो आं बेखौनो बुंगोन कि हारसाफोरजों दा बर'फोरजों माने थांनाय समफोराव माने बर'नि हायाव बोसोरनै मिटिं खुंबाय होनना बुंदों आरो लोगोसे बोसोरनै मिटिं खुंखांनायनि उनाव माने बिसोरो बर'आ गावनिनो हा नालाय माने बिसोर माने सारि सारि गय गायदोंमोन जाहैदों सारि सारि गय गायनायखौ नुनानै बिसोर माने खेबनै माने गय बिफांखौ बुखुना गारजोब्बाय होनना बुंदों सिगांनि खेबाव खनसे बुखुनायाव माने बिसोर गायफिनदोंमोन आरो नैबे नैथि खेबाव माने गय बिफांखौ माने बिसोर बुखुनानै हारसा आइजोफोरा माने
फालि फालि फैनानै माने गय बिफांफोरखौ माने बर'नि हायावनो गायखादों नालाय गय गायनाय मालिकनि हायावनो गायखादों नालाय बे माने गय बिफांखौ माने बुखुजोबनानै नांलाय खनाय दाङाबाजि जादों नङाबा लोगोफोर बिनि सायाव फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन बे हाया माने जोंनि बर'फोरनि रायजोफोरनि हामोन नामा ना सोरनिबा जोंनि बर'नि बेक्तिनि हामोन नामा आं बेखौसो सोंगोन लोगोसे बेखौनो मिथिनो होननानै आङो कमेन्ट सेक्सनाव माने A to Z नागिरजोबदों माने गामिनि मोनसेबो माने गामि मा गामिना सोंहरदों बिनिबो माने रिप्लाइ गैया लोगोसे माने हारसाफोरखौ होख्लायनांगौ होनना बुंदों जोंनि मानसिफ्रा खममोन होनना बुंदों लोगोसे बै नांलायनाय समाव माने हारसाफ्रा गोबांथारमोन जोंनि मानसिफ्रा खममोन बुलाय सुलाय जानो हायाखै सोरबा हागोन नामा होननानै कमेन्ट रिप्लाइ हरलायनायखौ नुनो मोन्दों लोगोसे आं बेखौसो बुंगोन माने नोंसोरो बर'फोरा नैबे दा गोदान भिडिअ'सो नङा होमबा लोगोफोर मैयानि भिडिअ जानो हागौ आं बिनि उनाव माने मैयानि भिडिअ नालाय नैबे काहिनि दिनसिमबो थागोन लोगोसे हमनानै ला बैफोर माने हानि केसा माने बिराद गिदिर केस जायो दै हानि केसा बिराद गिदिर केस जायो माने आदालत उकिलफोर माने एकदम सेफायलायनो हायो माने बिराद गिदिर माने बिराद माने पुरना केस दं माने हानि केसनि थाखाय सोरबा बुथारलायनाय सोरबा दानस'लायनाय बिराद गिदिर केस दं आं बेनिखायनो आं बाथ्रा बुंगोन कि बे हाया बर'फोरनि रायजोनिमोनब्ला बेयाव माने बर'फोरनि रायजोनिमोनब्ला होननानै माने कमेन्ट सेक्सनाव लिरनाय गैया बेनि हानि बिखौ जेबो डिटेलै मिथिना मोनाखै बेनिखायनो आं माने गेजेरनि जाना बुंदों कि माने बे हाया बर'फोरनि सोरबा न'खरनि बेक्तिनिब्ला जेरै हमनानै ला बै न'खरनि बेक्तिनिब्ला जेनेबा हमना ला बिदा फंबाय सानै जाहैबाय बिदा फंबाय सानैनि गेजेराव माने फिसालाफोरा बेलेग जानानै हा हुखौ रानाखै बा हा हुखौ राननानै माने बै न'खराव जेनेबा फिसालानि जेनेबा बिदा फंबाय सानै बा फिसाला सासेल' बै माने सुबुङा जेनेबा बेलेग जाखांनानै जेनेबा हा हुनि कागज पत्र गैया बा बिफानि आखायाव माने कागज पत्र दं हा दलिं दं नङा होमबा लोगोफोर बे हाखौ माने बियो बिफानिफ्राय दानस्लायनो हायालासिनो माने बिफानि नामावनो थायोब्ला माने बै फिसालाया माने आंनि हा होननानै बुंनानैबो माने हारसाजों नांलायनो हानाय नङा जायबायदि माने कागजनि लेखा दं जिखुनु हानि दलिन दं हानि माबा फुटुलफोर थायो जिखुनु माने खै नल दं बेसे स्कुवार दं बेसे खै खथामोन बिनि माने मोनसे हिसाब मोनसे हानि लेखा थायो दलिन थायो बेयाव माने लिरनाय बायदि जायनि गार्जेन हा बेसो माने बैसो माने मेनासो नांलायनो हागोन दै जेनेबा बिफानिफ्राय फिसालाया बेलेग जानानै बिफानि नामखौ दानस्लायना गावनि हायाव माने हानि कागज बानायनो हायाखैबा नांलायनो पावार बारा मोननाय नङा लोगोसेयै बै समाव माने बांसिन बोरैबा गिदिर केस जायोब्ला नांलायनो हागौ नोंनो बिफाया हाखौ होबाय बा नोंनि हाखौसो सेदो नालाय जेनेबा बिफायासो बिफानि हायावसो दं नालाय बिफानि हाखौथ' नों जेनेबा कागजनिफ्राय हानि कागजनिफ्राय नोंनाव माने मोनसे आरो कागज नों हानि कागज बानायनो हायाखैना नङा होमबा लोगोफोर बिनि थाखाय माने जायबायदि माने हा कागज गैया बेमान नांलायनो एसे माने पावारा खम जागोन थेवबो जेबो नङा आं बेखौनो बुंगोन कि जायबायदि मानसिया माने हा कागज दं होदों बेखौ माने डिटेललि जोङो पुलिस केस होयोब्ला माने बेयाव माने बैनि हानि कागजखौ नायगोन लोगोसे बे हारसानि हानि कागजखौ नायगोन बेसे फुटुल बेसे गुवार नङा होमबा लोगो बेखौ नायजोबना चेक खालामनासो नोंथांनि गमामाय हा नंमारगौबा नोंथाङा मोनगोन लोगोसे बे हाया रिजार्भबा मोननाय नङा बिसोर जानो हागौ लोगोसे बोसोरनै मिटिं खुंबाय होननानै लोगोसे बिथांमोना माने बेखौ माने रिजार्भ खालामनो नागिरदोंबा बिथांमोना माने सरकारनि रुलै मोनसे माने स्टेज लुफुंनाय बा मोनसे माने प्रग्राम खुंनायनि मोनसे हा होनानै सेना लानानै जुजिदोंब्ला माने बिथांमोनाबो जेननो हागौ लोगोसे नोंथांनि हायाव हा कागजआ नंथारगौब्ला आरो लोगोसे सल'स खालामना लानो गोसो जादोंब्ला गामिनि वार्डनि जिखुनु गामबुराफोर थायो लोगोसे सेक्रेटारि पेसेन्ट लाना फैदो लोगोसेयै आं बर'फोरखौसो बुंदों आं बे भिडिअखौ आसामिसनि लेंगुवेजजों बानाया आं आसामिस लेंगुवेजजों भिडिअ बानायोब्ला खिन्थु आसामिसफोरा मिथिजोबनानै सैतान जागोन आं बै जायबायदि सुबुं बा बै रायजोफोरनि हामोनब्ला बा सोरबा सासेनि सुबुंनि हामोनब्ला माने बिथाङा बे भिडिअखौ नायोब्ला माने गमामायै माने एकदम निसय नलेजबो मोननो हागौ लोगोसे दाङाबाजि खालामनानै माने गोरोन्थि जागोन लोगोसे बुलाय सुलाय जानो नाङा नोंसोर भिडिअ क्लिपखौ मोजाङै खेबना लाबानो जाबाय बिनि उनाव भिडिअनि थ्रुयै माने A to Z माने गासैखौबो हमना मोनगोन गोरोन्थिया सोर मावदोंमोन आरो गोरोन्थिया सोर मावाखैमोन बेखौ माने A to Z हमना मोनगोन बेनिखायनो माने गोरोन्थिखौ मावनो नाङा जेसेबां हाय भिडिअ क्लिप खालामना लाबानो जाबाय बेयाव माने समाज दं समाजनि गेजेराव रायलायनाय जागोन लोगोसेयै हारसाफ्राथ' आजिखालि दिनावथ' एकदम डाइरेक्ट पुलिसनि मिथिगायै थानायाव केस होयो आंखौ नारथारदों आंखौ बुदों होननानै फासायनोबो हागौ माने जेबो माने आखाइ होना आं बेखौनो बुंगोन जोंनि बर'फोरनिफ्राय जिखुनु गामिनि सेक्रेटारि पेसेन्ट लानानै लाट गामबुराखौ लाना फैनानै लोगोसे मोजाङै समानै हा सिमायाव गसंनानै बा हा सिमाखौ मोजां फेंनानै बेयावनो लिरला लिरसि जानांगौ लोगोसे माने लोगोसे बेसेबां हा हाबसनदो बेसेबांबा हा मा खालामदो बेखौ माने फाला फुला खालामना लानायानो मोजां माने दाङाबाजि खालामनानै बुलाय सुलाय जानाङा माने जोंनि बर'फोरखौ बिराद नार्सिनो मोजां मोनगासिनो दं आरो बिनि गेजेरावनो माने जोंनि बर'फोरनि जिखुनु बागुरुम्बा मोसानाय होनायफोरखौ बिराद नेवसिनायखौ जों नुनो मोन्दों बे भिडिअनि थ्रुयै लोगोसे बे भिडिअआव बबे गामिनि लोगोसे सोरबा बेक्तिनि हामोन नामा बा सोरबा रायजोनि हाखौ नारदों नामा बा सोरबा रायजोनि हायाव माने बोसोरनि मिटिं खुंनानै जेनेबा बे गय बायनायखौ फुना हरजोबदों नामा बेखौ माने जोङो भिडिअनि थ्रुयै जेबो हमनो हायाखै माने कमेन्ट रिप्लाइखौनो नायबाबो माने मिथिखायाखै आरो जेबो माने रिप्लाइ गैया
बिथाङा रिप्लाइबो होस'नो हायाखैबो जानो हागौ माने बे भिडिअखौ आं ससे भिडिअखौ बानायना हगारनाय जाबाय माने बे भिडिअखौ बेसेबां हाय शेयार खालामना जाबाय लोगोफोर नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामना होदो लोगोसेयै बे बिथांनिसिम मोनहैब्ला बै माने जाय बायदि हा सेजानाय बा जाय बायदि मानसिया दखल खालामजानो नागिरनाय बे बिथाङा बे भिडिअखौ नुनानै एसे हेल्पफुल जाथों होननानै आं बर' हारिनि थाखाय माने फंसे बाथ्रा शेयार खालामना होबाय लोगोसेयै आं बे भिडिअखौ बर' रावजोंसो बानायनाय जादों लोगोसेयै आसामिस रावजों बानायब्ला माने आसामिसफोरा A to Z माने सैतानखा जोंनि भिडिअखौ नायब्ला माने बांसिनसो माने एजिसिन जागोन आरो बेनिखायनो माने आं बर'नि रावजों भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोसेयै गामबुराफोर लानानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट लानानै बेखौ माने बेसेबांखि हाबसनदो बा बेसेबां हाबाखै माने फिथा सुनानै रानना लानांगौ लोगोसे जोंनि बर'फोरनि हामोनब्ला बा हा कागज दंखायोबा एकदम नियारि फाट्टाखाबा माने A to Z हारसाफोरा जों जागोन आरो लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय आङो एसेयावनो गोसो गोरबो गासैबो खुलुमनाय थाबाय लोगोफोर आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरबा सोरबा गोरोन्थि जादों आंखौ निस्सय बर'नि फिसा रायनाय गोरोन्थि थाखाय निमाहा जाबाय लोगोफोर जोबजासे नायनो थाखाय गासैखौबो खुलुमनाय थाबाय लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों